गाइखेर खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावन्थामखौ फेन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव फरायनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबैसानानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओरै जाया सोनाफोर नायदो आंनि अबस्थाखौ आरोना माने सालायालासिनो गोबाव दोनबाय थाबाबो साइकेलफ्रा एसे बोरैबा हारसिंनो गलांनानै थायोना थ' बे रोखोमनि जादोंहाय आंनाबो ओमफ्राय ओरै जाया गेगाय गेसि बेखौनो साखावगासिनो दं आरोना फामफुराबासो सालायनो मोजां जायोना बालुसो आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोदान मोननानै प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय फार्मखौ आं बेबायदि हारसिं फेफे फुफु होफेराखैमोन आरोना फौजि बिसां थानाय समाव फौजि बिसाङानो होबाय थादोंमोन आरो माझे समाव फिसालायासो होयोमोन थ' दिनै आंनो लागाव आरोना बुस्थुआ नांगौ जाबाय नालाय सनाफोर ओंखारबाय सानै मानसिया थान्दा आरोना अखाबो गैया सान्दुंबो गैया ओमफ्राय दोमैनानै बोरैबा जाबा अखा सिरिनोबो हागौ दखानाथ' बारग'खाया नालाय सोब्लुग्रा लानानै फैलायबाय बिसोरनि राजाजों गावजों नामै मोनफैनाया मानसिनो खिन्थाहराखै आं गैगोना गैया खथ'नाया बिसो आरोना हाय अमासो जेबो नङा दे ओंखारसै फैदो बोरै जागोन सोबग्राया गियानो मोनसै दे गाइखेर लाखिफैदो गाइखेरा साबि बेयावनो थादोंहाय दा बावलांनायसो नियम दं आंना गाइखेर फाननो फैनाय आं नुवाखै गाइखेर दंबा लाबोफाबानो जायोमोन ओरैबायदि मानसि माने गाइखेराथ' होफैखाबायमोन फुदुङालासिनो गारनानैसो फैखाबाय आंबो फन हरासै नालाय फन हरैयानो मोजां जागोन नङाबा गाइखेरखौनो बिहरगौमोन बियो हो नुदों बोरैबा दालाय नोंनाव मालाबा गाइखेर थाया ओंखायनोथ' आं गाइखेर बावबाय आरो मा फैबाथाय ओमफ्राय गाइखेर साहा लोंथारनांगौ नामा मोनलाबाबो टेनसन गैया दे जाबाय दे सानै मानसिनि अबस्थायालाय हाबाब जिरायनो नायनोसैबाबो जिरायनो बिबाजैया खामफ्लाय हरलायलायबाय जिरायनो नियम गैया आरोना जानजि हमलायलाय माने जानजि रुवायलायबाय आरोखि बेहाबो आं फैनायखाय जि गय खावफ्लाथारबाय आं जाखायाखैबो लाल साहाखौबो लोंखायाखै आंहा लोंखायाखै साननै जाखाबाय साहा लोङैया बेलाय मालाय गोदैखौ थाथ'नो होननानै सानथामल' थागोन गाबोननि उनाव लोंफैफिनगोन र' नै ओमफ्राय माने सुगार थुगारबो जानो हागौ ना मानसिनाव एसे बेलेन्स थाथ'नाय जायो आरो दाख्लैफोर फुजाफ्राव बिराद जुलाफा जाया सानबाबो दाख्लै सिंग्राजों स्राय साहा लोंबावदोंसो बिराद जादां ओमफ्राय नायदो आसुरितहाय राजा मबाइला दोनदो गेलेदो दसे जेबो खोनागैखाया खोमाखाया नै फैदो ओमफ्राय आं टारगेटआव फैनाया मा जाखो टारगेटआव फैनाया माथो बिदि लेंहरनानै मानसिखौ बिदि आलाय सिलाय खालामसै जारलासो जिरायनाय जाबाय नामा नायदो ओमफ्राय खोजानाफ्रा आयु मा ओमफ्राय बिदि गोरलै आरो ने हामगुलायबाय हामबायबो आरो थैलांबाय माबाया मैयाबो आं खुसिया बानायनानै जालाहाय हारसिं बोरैबा जाथारो खुसिया बानायनानै जाबाथाय गोरियाथ' बोरैबा जायोना थाब थैयो नास्राय गोरिया थाब थैयो नै आजां गाजां ओमफ्राय नैबेखौ आं जासिबाय आरो माने बेखौबो जासिदोंमोन ओमफ्राय आं लांला आंबो हारसिंबाथाय अयथासार आबे जाना जाया जायो नोंसोर जायोबा मोजां बाबुबो जायोदां जायो बेबो होमबालाय आरो देरहाबायना नोङो जाबाथाय हारसिंल' आंहा खर'खौ बोरै गारजोबो लाजोबो हारसिं बोरैबा मोननानै नै खनदेन एकदम जलिया मोनलांबा जाहैनोसै आरो आङो माथो सिन्थाबाव फाबुनाहाय नै मोनब्रैलाय रानजागोन नै नोंहा मोनबा आंहा मोनब्रैबाबो जायो आरो दिनै मालाय माथाम बावदोंसो नों आसोला खिसा हरबायानो दानि आब'आ बिखुनजोआ खुसिया बावबायसो जाहैदों माथाम एसे गिदिरबालाय नायथावथाव नुयोना नै इफोरखौ बिसोर उन्दै जोथारहाय सावना बेनो मेबा लेंहरबानो जाबाय आंखौ खवाथारलायनानै नै बिदि मानै जाबाय आं मैया बेनोथ' मोजां गिदिर एसे बिदिबा एसे स्रे जायो इसोर उन्दैद्राय मेनानै जाग्रासो दे सानैजों मालाबा खवाथार लायनानै आं खवाथार लानानै फैनोसै आयै थैसिगोन आङो होमबालाय खुसिया मेनांसिगोन गाबोन रुबिबाराव बेखौनो सानैजों ओमफ्राय माबाया टाइमफ्रानो थोआ माथो बिजनेसमेनफोर खामानि मावनायाव ससे थांखाबाय टाइमा दसे मबाइलायबाय थांबाय ओमफ्राय आरो माबायाव एबाकासआव थांनो दोनहैबाय थोआहाय टाइमानो जादो नोङा होमबा इखौ दांनो माथोसै नुबाय जिबौ होननायखौ नुवाखै खुसियाखौ जिबौ नङा खुसियासो ओमफ्राय बाया मोजबा बेयावनो सायखानानै लांबावनोसैसो आं रायज्लायहोनबाय आरोना फिसालाबो स्कुलखौनो एसे संबाय दंबावो ग्रोब जाथोंसै आरोना जिरायखाबायसो खावथावनो जादोंहाय गावहा खुसियाखौ जाथोंसै आं मिथिला होनखाबाय आंना माब्रैबानो जाखायो
हारसिंखासो आंबो हरनो लुगैनायखौलाय आरो माथो उनाव खालि फुजाफ्राव थांबा मोनब्रबखागोन बेहा मालाय बिखुनजोनावहाय नाखौ मोनाबाबो नों खुसियाखौ मोनखागोनखा दै होनाङाबा आरो सायगोनसै सुनायफोर थाव जिरायनानै सायजोबनानै लाबाय आं नै ओमफ्राय ओरै सासेया खुसिया दानदों बाराबा दा थै एसे एसे गनाया देखायजानाय नङा देखायजानाय नंला एसे देखायनोसै ओइनि मालाय एकदम फुरख्ल'जोब्बाय थै गबाथाय एसे दिगदार जायोना जोंहा आंनाबो जाबाय आरोना नै सुखाथारबाय प्लास्टिक सुनानै खालि गारसननानै संनानै जाहैनांसिगौल' खम जारला आंजोंबो थ' थांसै मा थांसै थ' नाखौ मानो सिथमजोबखो माव ना मोननोनो आगोल जाथारबाय सनाया आंना रौना होबोफिनलायबाय बिमा फिसा न'आव थाङा बावबायसो थांनो न'आव थाङानो माबा बिदिबा बिमाया साइकेलजों गिदिंबाय थानांसिगौ आरो मा होनदों अबाय बेरायहैनांगौ जारलाहाय होबोफिनबाय सनाबो थारमाने आं नै आदारा आंना रेडि जानानै थांखादों माने कबि भाजा आलु बाथोन दालि मोनखाजोबनाय आरोना दावदै दैसे आं दहाय जादों नालाय ओमफ्राय फिसालानो रुनानै दोनदों आङो ओमफ्राय एबार ना नैबे नाखौ आङो रोसि जाबावगोनसो आरोना दालिखौ जाला सानदों आङो थाजा थाजा माल नालाय नै दान्दिसे उनाव नै गोमो गोदौबायानो आरोना आंना ना रोसिया रुनायसो बे सनाफोर रुनायसो आरोना थाव होआखै आङो गासा पाक टाइपनिसो बेबो ओमफ्राय र' नोरसिं एसे गारलाना होफैनोसै दैया बुरजामोन नै गोदौयै इसिबां आरोना फिसालाया दालि गोरलैजों ओंखाम जागासिनो फिसाजोआ दुगैगासिनो बैथिं ओंखायनो होंगो दोंगो भिडिअखौनो लानो हायाखै आरोना नै थेवबाबो एरनाय फावैनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो नायदो र' नोरसिं एसे गारलाना होफैनोसै ओमफ्राय दान्दिसे उनाव आङो मोननानैसो लाफैफिनबाय आरोना नै बेहाय लुनानै लाखाबाय नै आंना ना रोसिया बोरिया जाबाय आरोना लोंनोसैबो रावबो लोंखाया जेबो फाराग गैयाहाय थाव होनायजों थाव गैयिजों दाना जेबो मोनला आरोना आङो ओमफ्राय थाव होनानै मोदोमनाया एसे आलदा जाहैबाय आरोना गोथावसो बरिया जानोसैबो आङो माखौ बुथुर रागा जोंबाय थादों ओइ सोमखेखेनो ओरै फैलाय नाहरलाय ओरै बांद्राय जागासिनो दङ बियो जों गु जानानै ना रोसि गु लोंनानै दुमब्रां मोनलायबाय आरोना ओरै फैदो माबायाव जिरायसो फैदो बिदि लकेल ना जायैया बिराद गोबाव जाबायमोन खालि जाबाबो बे रुप सान्दा मा सान्दा माने दाम खमनि बुरजा मोननायखौ आरोना बिदि नङा माने सु गोनांबाथाय फिसालाया जानाय जाया नालाय ओंखायनो आंबो बिदिजों जाबजों लकेल नाखौनो बायनानै जायोआनो बिराद गोबाव जाबाय आरोना आगोलाव बायनानै जायोमोन आङो अब्लाबो फिसालाया जाखायामोन आं हारसिं जाखायोमोन फिसिनानै आरोना ओमफ्राय दा आंबो जाला फिसालाया जेखौ जायो खनसेनो सोलिनाय बेखौल' बानायनानै लाबोनानै जासै आरोना थ' दिनै जाबाय बिहामजो हालुरनि अननायाव आरोना दर्शनाफोरा दा ब्लग्सखौ दोननोसै गुसुं ब्लग्स बेखौनो शेयार खालामबाय गैया मा जाखो मा माखो आंनि अबस्थाया बेखौनो आरोना थ' जायफोरा बेखौनो फरायनो जालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच